जों नोंथांमोना नै जोङो खदाल लाबाय गंबा ओमफ्राय बाल्थिं गंसे खबाइ गंसे ओमफ्राय जग गंसे नै बिथांमोना थांजोबगोन आरो आंजों लोगोसे नै बोरबाय जावनो ओरैबो दङसै नै टेक्ला टेक्लाबो दोङो नायलांबाय थादो माबायदि जायो फुल जायाबादिनो फैयाना जोङो दिनै बोथोरा मार मोजां जादो एकदम अखा बाय थाइफ्रिबाय दोङो फुरा फुल खालामजोबगोन जोङो दे अब्ला नायलांबाय थादो आरो नेबाय थादो लोगोफोर फाइन दंबावो दा जोङो थांबाय थानोसै नायलांबाय थादो बोरबाया माबायदि जायगायाव थायो माबायदि मोनो बेखौ देखायगोन जोङो नायलांबायल' थादो नोंथांमोना थांबाय दोङो मोनहैथ'वाखै नै पाग्ला दैमा मोनफैबाय बाय दंबावो मोनहैसिगोन दसे 2 मिनिट 3 मिनिट बार मोनहैसिगोन आरो नै गुसिंग्रा जावदो गुसिंग्रा बालानि गुसिंग्रा नै मोनबायानो मासे बालानि गुसिंग्रा नै जोङो दा बोरबाय जावग्रा जायगायाव मोनफैबाय मासे मोनबायानो होनदों सासेया बेनिफ्राय अ माय गड मासे जाद्रायग्रोबायानो जोंना बिथाङा डेन्जार अ माय गड बेयावनो मोनो नै बेफोरबायदि हायाव मोनो एसे बाला सिरा जानांगो बाला थानाय नै जावबाय आरो दा जोङो नै मासे मोनलायबाय देन्जार गोथौ दङ नै जि साफा खालामना थायो नै खिलामा मासे माबानो थायो लानांगोन लायथां ओइ आरो मासेबाव जि साफा खायो जायगाया नै लेन्सआ माबा थायो सैमा एम्फौनिफ्रायनो जायो नै जाफुरबायसो खासेया फार्स्ट टाइमावनो जि रग' रग'नो गाइखेर थायो गाइखेर जि साफा ससेयानो लेन्जाया सेस जावफ्रुजोब्बाय लथ' गाइस नैनो जावस'जोब्बाय गारला नांबाय जावग्राफोरा नै सारे फालि दोङो दे अब्ला थाथ'दो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार एन्ड साबस्क्राइब आरो कमेन्ट खालाम बाय बाय